गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। मानो होनोब्ला दिनैनि दिना जोबोद मोजां। दिनै गोथार मंगलबार सानाव दिनै गुरमु बाथौ थानसालिखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेखेवनानै होगोन आरो बे आसाम सरकारनि WBD डिपार्टमेन्टनिफ्राय 1,80,00,000 रांजों लुफुंजानाय आरो गमामायैनो जोंनि बे गुरमु ओनसोल आरो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जोबोरै बाख्नायजाथावना। मानो होनबा बे ओनसोलाव मोनसे थानसालि गैयामोन आरो दिनै धोरोमनि जा मोनसे जांख्रिथाय मोनसे लाबोदों ओनसोलाव आरो जों बाथौ सिबियारि हिसाबै दिनैनि गेजेरजों सारा मुलुगाव थानाय बर' मानसि बा बाथौ सिबियारि बिथांमोना दिनै गोजोननाय मोनगोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे बेखेवजानो गोनां बाथौ थानसालि बे गुरमु बाथौ थानसालिया गमामायैनो दिनैनि बे मोनसे मोजां रायजो राजा बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मोजां मेसेज थांगोन। दिनै दुलाराय बाथौ गौथुमा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों सावरायै दिनैनि समाव गोबां बाथौ थानसालिफोरखौ लुफुंनो लानायनि राहा खालामनानै होनांगौ होनना बुंनायाव बिथांमोना इन्डिजिनियास फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्ट मोनसे खुलिनाय जादों आरो आसाम सरकारनि आरो बिटिआर गभर्नमेन्टजोंबो मोनसे इन्डिजिनियास फेथ दङ आलारि सोरां बिथांखि आरो बै इन्डिजिनियास फेथनि गेजेरजों बे WBD डिपार्टमेन्ट मोनसे दङ बेजों गेजेरजों गोबां बाथौ थानसालिफोरखौ लुफुंनो हादों आरो बिथांमोनखौ जों दिनैनि समाव साबायखर बावनांगोन। मानो होनोब्ला दिनै आद्रा जानाय बाथौ थानसालिफोरखौ दिनै आबुं महर मोननायनि राहा लामा खालामदों आरो दिनैनि समाव गमामायैनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकार दिनै बाथौ धोरोमनि गेजेराव बाथौ थानसालिफोरखौ लुफुंनायनि जे राहा लामा लादों बेखौ गमामायैनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि समाव साबायखर बावदों आरो दिनै बिटिआरनि ओनसोलाव गोबां राङारि अनसुंथाइ मोननानै बाथौ थानसालि लुगासिनो दङ आरो बेबायदिनो आसाम गभर्नमेन्टआबो दिनै गोबां बाथौ थानसालि बाथौ धोरोमनि गेजेराव राहा खालामनानै होनायखौ जों जिहेतु आसामनि दा दिनै थांनाय तामुलपुराव मोनथाम गिदिर मोनसे आसनि फोसावदोंमोन। बेनो जाहैबाय गरायसर दंपाराव जाबाय दौरि ट्रेनिं सेन्टार बिनि थाखाय 5 कौटि आरो चिरां जिल्लानि काजलगावआव 5 कौटि आरो सनितपुर जिल्लानि घरामारियाव 5 कौटि बेनि प्रसेसखौ जों खालामगासिनो दङ। बेखौ साननैसोनि उनावनो बेयो हयथ' मोननायनि राहा जागोन। जों जिखिनि सिङाव प्रसेस खालामनो गोनां बेखौ दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै प्रसेस खालामगासिनो दङ आरो बेबो आबुं महर मोनगोन होननानै जों आसा खालामो दिनैनि